Đây, con đi tập ra mình lên जा. दङ जोङो दा हल्टुगाव डिभिसननिफ्रायबो गोबां स्टाफफोर फैदों आरो एनटिआर जोंनि चिरां डिभिसननि आन्दाराव जेसेबां रेन्ज दं गासैबो रेन्जनिफ्राय दिनैहाय बे जोंनि इभेक्सन हाबाफारियाव नुजाफैनो हादों दा बेनि थाखाय जोङो गासैबो स्टाफफ्रा रेडि जाजोब्बाय आरो लोगोसे जों जिसिबि लाबोदों बेजों जों जेसेबां हायो जायफोर गोदान गोदान न' हाग्रा सिफायनानै न' लुनानै थादों बिथांमोननि न'फोरखौ जों सिफायनानै गालांनो जों सेस्था खालामजोबगोन हागौमानि दा बेखिनिखौ जों रेडि जाबाय ओरैनो मा मोनबेसे गामि सिफायनाय जागोन मा एरिया गोलैयो बे जेनेबा ओरैनो बियो अदालगुरियाथ' एफआरए मोनबाय मोनसे समाव एफआरए मोनबाय बेजों नांजाबनाय बे जायनाखि बे मैखोम हाग्रामोन बे हाग्रायावनो दा गोदानै इनक्रस जानानै दङ मानसिफ्रा दा बेहायनो जोङो दिनैहाय बे खालबारि 1 नाम्बार 2 नाम्बार हांसो बाहान्दार आप टु जोङो माबासिम गोबोरखिसिम खालामलांगोन हागौमानि आरो बेयाव फरेस्टनि अनगायै बेलेग माबा फर्सफोर दंदेरो नामा फरेस्टनि अनगायै एसएसबि फैगोन फैगासिनो दङ आरो लोगोसे पुलिस दङ मेजिस्ट्रेट फैगोन डिसि अफिसनिफ्राय लोगोसे सिआरपिएफबो थागोन जोंजों मा बुंनो सानो हाग्राया बायलांनिफ्राय बायलांगासिनो दङ बेखौथ' जोङो सिगांनिफ्रायनो नोंथांमोननि गेजेरजों मिडियानि थ्रुयैबो जों गोबांबार फोरमायबाय आरो गोबांबार जोङो इभेक्सन खालामखांबाय खिन्थु खालामसेयावबो दिनैसिम माने मानसिफ्रा बुजिनो लायाखै दासिमबो बे हाग्रा दाननाय हुदाया जोंनि मानसिफ्रा दङ दा बेखौ जों हागौमानि जोंनि डिपार्टमेन्ट थरफनिफ्रायबो प्रटेक्सनखौ होनांगोन हागौमानि बेखिनियानो हाग्रायाव गोदानै सिफायनानै हाबबाय थानाय माखासे मानसिफोरखौ मा बुंहरनो सानो दा नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो सानो जे हाग्रा दाननाय बे हुदाखौ गारनानै जोङो दा बाहाय गोग्लैसोनानै थानानै लाब गैया दा माने जुगा गोबां एडभान्स जालांबाय जोङो मोजां मोजां जायगायावसो थानांगौ मोजां मोजां जायगायाव थानानै मोजां इडुकेसन गथ' गथायनो होनो सेस्था खालामनांगौ दा बे हाग्रा ओनसोलाव ना लामा दं ना स्कुल दं ना जानाय लोंनायनि मोजां बेबस्था जायो बाहाय गोग्गो देहाबो जों मोननो हाया लोगोसे जानाय लोंनायनि सासे धोनि मानसिबो जों बेहाय जाजोबनो हाया फारसेथिं गथ' गथायनि इडुकेसननि फारसे बेथ' एखेबारे खोमसिखा दा बेखायनो आं खावलायनो सानो जे बेफोरबायदि हुदाखौ गारनानै जिहेतु मोनसे जोंनि सम्पद मिथिंगायारि सम्पद नङाबा मिथिंगायारि सम्पदजों लोगोसे मानसिनि जिउजों जोबोद खाथि सोमोन्दो दं जिहेतु मिथिंगायारि गैयाब्ला जोङो थांनानै थानो हाया जिहेतु बेखायनो मिथिंगाखौ मोजाङै लाखिनायखौ बयखौबो मदद होनो थाखाय आं खावलायो